Rayo edisi village kaisene kaise rally bisi kaisene satung kutung mani jorawo tawo duja tamani jorawo belai ki satung kutung haifano jotono chini tiprasari right no chobak khainai chini land right economic right bono chobak khaioi chengbo sango complying laina ne bagoi jotono wangso laiwe khatong khajani bisi te tini or jaga phaisok khaile jak rally khainai hino tini cheng rayo और कॉलोनी कपिला बाजार में होते हैं रायो बाजार जरा संग्रहली खेले जाए के और जगह शुद्ध चुन बिसी काइसा रायो बिसी काइसा नि बागै ने आसो गोबां लोकराव और नि रायो बिसी नि जोंनि लोकराव फाइमाजाक फाइजाक आनि बां बरफनो सातम कुतुमा जराव फानो फाइमानि बागै बिलाइ बिलाइ के हामाया फानो सार्टिफोर मतनि सा काइसा सुनो मेसेज रोनि मुचुबो जे अमाहाय हिंसानो वाजनि कालचारनो एदो पाखायदि जोंनि दिप्रासाव जों हामजा लाइमेनि जि जों पि लाइनाय भोटनि जुदआव जों जे हामजा मानि फैयासे जोंनि राजनि बागै जों दिप्रामा थानो रफानो बाक्सा बैसारो होय मानो जे अमाहाय हिंसा जोंनि अर जागा गरै बरना सानानि मुचुबो माहाय बन्द खाय